मैया जे आंखौ ससियेल मिडियाआव बिथाङा बुंदों न' डाउट आं जेबो सानाखै बाथ्राया जाहैबाय गराय फाख्रि मुभिखौ लानानै बे खेंफोरथि होदों दा गराय फाख्रि मुभिया आर्ट फिल्म ना कमार्शियेल बिथाङा रजनी बायदि मेडामनाव थांनानै गावनो सोंहैदो बा फन खालायनानै सोंदो आरोखि आर्ट मुभि ना बा कमार्शियेल मुभि आरो नङाबा सेन्सर अफिसाव थांनानै नायबानो जाबाय जोंनि गुवाहाटीयावनो ज्योति चित्र बनाव दा नैबेयावनो नुगोन आरोखि बेयाव दङ 9 मिनिट्सनि दा गावनो हारसिं डिसिसन लाबाय बेखौबो सोबाय बेथ' जानाङामोन आरो बाथ्राया जाहैबाय आंनि दा थैसाम टु मुभिनि जुदि बेस्ट डाइरेक्सननि जितु आङो नमिनेट मोननांगौमोन बेखौ मोननाय मोननि खारना जाहैबाय आङो जितुनाखि एवार्डनि साननैसो बा साननै सिगाङावनो आं मिन्थिबाय जे जुरि मेम्बारनिफ्रायनो खोथाया बे लिक आउट जानाय जोंबो मानसि दं जोंनिबो माने जोंखौबो मोजां मोनग्रा मानसि दं बिथांमोनानो बुंबाय जे रबि नार्जारिनि कपि सिनेमाखौ जों नाया एवार्ड होआ होननाय बेखौबो गावसोरनो बुंना लाबाय आरो न' डाउट नायाबा जेबो नङा आंनि 3000 जितुनाखि एवार्डनि नामाव फिस लायोमोन बेखौबो लानांगौ हरफिननो हायोमोन नाया होननानै हरफिननांगौ आं जेबो गाज्रि सानामोन दिनै मानो नोंसिनिफ्राय खोथाया लिक आउट जाबाय थाखो नैबेनि थाखायसो आं बिबुंथिखौ होनो गोनां जादों दा बेयावनो रोखा दं नै रायजोफोर नाय फैला MCLA सावथुनखौ नायदो नोंथांमोना बेयावनो नुबाय आरोखि दा फैला MCLA सावथुना बेयावनो रोखा रोखा द'दि फिल्म एवार्डआव पार्टिसिपेट खालायनाय दंखाथारो होमबा मा हिसाबै बे आंनि सिनेमाखौ आं पार्टिसिपेट खालायाखै होनो हागोन जेबो साना माने खोथाया बेहा बुंबानो जायो नालाय टेलेन्टेड मानसिनि आरो मटिभेसन होग्रा जायनाखि स्कुल कलेजाव बिथांखौ मटिभेसन खालायनो स्पेस होनो आरो बिबुंथि होनो माने लेंहरो नालाय आलासि हिसाबै बे हिसाबै बे थगायनाय मानायखौ जेबो साना माने बा माने जेबो साना आरो सोरखौबा मोसा लख्रा सैमा बा सोरबा बोरमा बे बुंनाया बेहा जेबो साना माने बिनि बुंनांगौ मटिभेसनसो माने गथ'फोरखौ बिदि स्पेस होबोयै जादों आं खोनायाखै खिन्थु आं बे साननाय आरो आंनि दा साननायाव आं बिदि नुहुरदों आरो माने गथ'फोरखौ बिदि मटिभेसन होबोयो नामा बेबा स्पेस होफैयो नामा नैबे आरोखि जुदि जुरि मेम्बारा बेबायदि स्टाइलाव थांबाय थायोब्ला फैगौ प्रडिउसारफ्रा रावबो फिल्म एवार्डनि नामाव गावनि फिल्मखौ दैथायहरनाय नङा मानो होनब्ला दिनै जों प्रडिउसार नङाब्ला फिल्मखौ बानायाबा बिसोर जोंनि बोरै एवार्ड होनो हाखो बिसाया बोरै एवार्ड होनो हागोन नैबे आरो खोथाया दा ओंखायनो साननो लागिया जाना दं आरो खोथाया दिनै फुराना मानसिफ्रानो दोरोदलांगासिनो आरो फुराना मानसिफोरखौ दिनै बिसोरो सनमान होनो हायिया माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों आरो जेनेबा बे आरोखि दा बुस्थुआ जाहैबाय माने खोथाया जाहैबाय आरोखि बेफोर गासैबो फैलानि आखाइ दंजोबो आरो जेरै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेथा फैलाया मानगोनां फैला सारा आरोखि जे फैसाखौ बे बख'बासो आर्टिस्ट सेसनाबो एवार्ड खुंनो हागोन नालाय बे सिस्टेमै जाहैबाय आरो ओंखायनो फैलानि फिदिंनायाव माने मोसाबाय थानांगौ गोनां जादों माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोना मानो होनोब्ला फैलाया फैसाखौ होफैयाबानो बे एवार्ड फांसन खुंनो हाया नालाय खिन्थु नैबे भुल जादों आरोखि भुला मा जादों जेखि गभर्नमेन्ट फैया मानो बिटिआरआव गभर्नमेन्टआथ' सोलायबाय थानो हागौ पार्टिया सोलायबाय थानांगौ न' डाउट खिन्थु बेयाव जोंहा मोनसे जिथुनाखि फिल्मनि मोनसे केटेगरि थाखायो बेयाव EMबो थाखायो फिल्म लाइननि जितु कालचार EM फिल्म लाइननि EM बिथांमोननो जों बेखौसो प्रप'जल होनांगौ जे जेखि जाया सरकारा फैया मानो जोंनो बोसोराव बोसोरनि हार माने बारायनाय खमायनाय बेसेनखौ लानानै जोंनो इसेखिनि मोनसे प्रप'जाल जोंनो एवार्ड फांसननि नामाव होनांगौ बे फांसनखौबो जिथिया पास जाखांनायनि उनावसो फांसनखौ खुंनांगौ सोरनावबा दाहार लानानै खुंनाय बेथ' खुनु जुक्ति जायाखैना दाबोथ' टाइम दंमोन ना खुंनो जेनाखि दिनै बिसाया हाखु दाखु बे फांसनखौ खुंनो हादोंब्ला फैगौ एवार्ड फांसननि थाखाय दानिफ्रायनो थाबायनो हायोना दिनै बिसाया मैया दाख्लै एवार्ड फांसन खुंबाय मोजां जादों फांसन खुंनायखौ जों बयबो गोजोननाय मोनदों मानो होनबा जोंनि फैगौ जेनेरेसननि जोंनि आर्टिस्टफोरा जितु आपग्रेड माने कम्पिटिसननि सायाव सोनारो नालाय बेबो थांबाय दिनै एवार्ड फांसन खुंनायनि उनाव गाबोन समफोरनिफ्रायनो बिसाया सिरि दिनैसिम खै बोसोर जाखो बिसाया जेनेबा दासिमबो जेबो डेभेलप नुहुराखै आरो बे बाथ्राखौ माने नुगासिनो आरोखि बै माने एवार्ड फांसनाव फैसा थाखानि खोथा थाहैबाय नालाय बेयाव थैसोमथारो आरोखि ओमफ्राय उनावहायथाय जिथुनाखि मावलांनांगौ हाबा आर्टिस्टआ बोरै सोलिनांगौ सिंगारफ्रा बोरै सोलिगोन आरो प्रडिउसारफ्रा फिल्म बानायनानै बोरै फैसा मोनफिनगोन मार्केटाव बेखौबोथ' सिन्था नुहुरनांगोन आरो मोनसे आं भुलखौ बेखौ नुहुरबाय थादों आरोखि दा
जोंनियावथ' ओरैहाय आसामाव जोंनाथ' पारमिसन लालायनाङा डिसिनि सिनेमा देखायनायाव खिन्थु दा जेरै बिटिआरआव जिथु सिनेमा देखायनायनि मुङाव डिसिनाव पारमिसन बा डिसि बा लकेल थानायाव पारमिसन लानांगौ 5000 खरै अनलाइन ना मा बे सिस्टेमै थाङो आरोखि दिनै गावनि लकेल एरियायाव सिनेमा देखायनो थाखाय जों बोरै पारमिसन लानो गोनां जाखो नैबे खोथा फैदों आरोखि बेखिनिखौथ' जोंनि मानगोनां बिसानि बा जिथु बिसानि जिथु जोंहा एसोसिएसन दं हिसाबै बिसायानो हेन्डेल खालामनांगौमोन जे जोंनि लकेल सिनेमा दिन्थिनायाव नोंथांमोना इसिबां रां लानो मोना लाबाबो मिनिमाम मेक्सिमाम माने 5000 बहुत बांद्राय आरो बे कमिटिया माने लस जानाय जायो आरोखि आं बेखौ नुहुरदों आरो बेफोरखौ जों मावनांगौ हाबाया बे बिसानि निस्सय बेफोरखौ नायनांगौ प्रडिउसारफ्रा मार्केटाव मा सोलिदों मा सोलिया बेफोरनि खोथा साननांगौ जादों एक्टर एक्ट्रेसआ बोरै फिउचाराव फिल्मजों जानो हागोन बेखौबोथ' साननांगौ गोनां जादों बेखौबोथ' साना एवार्ड फांसन खुंबाय बेनिफ्राय थांबाय आरोखि